जिसुआ सुमफ्रामारि long live. Long live, long live, जिसुआ सुमफ्रामारि long live. Long live, long live. थास' बिबार खाफैदों लोगोफोर, ओमफ्राय जोंहा नै दिंखियाबो एसे मारि फैबाय। जिबौखौबो एसे नागिरदोंमोन, मोनासै। ब्लेक कब्रा, वाइट कब्रा ना रेड कब्रा, ओमफ्राय याल' कब्रा ना एभ्रिथिं। मा जिबौ मोनो, आसि फिसानिफ्राय लानानै आसि बिमासिम जिबौ उदसिम बेखौ बबावहाय गोमोन नागिरफैदोंमोन, मोनासै। थ' मोनबाथ' माथो खालामनाय मोनै। लोगो सासे दिंखिया खाबाय, थास' बिबार खाबाय। मारिनिसै दा फिसाब्लाबो नागारनायाव गैया। ओमफ्राय थास' बिबाराव मा मा प्रटिन दं एसे खोन्थाहरदो लोगोफोर, नङा होमबा? कमेन्टआव फिसा फिसौ लिरनानै हो। बेयो मा लोगोफोर, बेखौ खाफैदों, लोगोसे दिंखिया महा इन्टारेस्टआनो लाजाया। बेयाव थास' बिबाराव मा मा प्रटिन थायो बार बार सोंहरनाय जाबाय, एसे खोन्थाहरथार दे लोगोफोर। एकदम रागा जोंब्लाबो गाज्रि मोनब्लाबो खोन्थाहरथार। बेसे बुरजा मोनखो नोंलाय? लगालग बारफिनखायो दा। लग बारो। माबानो बारो। खानाय खाबायलै, मुनासो खाबावबाय। मा जाला जाहोहाबनायसो खानाया। थौ माथो खेब खेब गाबबाय थायोरा साला सुवा दाउआलाय। थास' बिबारा ना एक्स'ले मुथा बेसेबां मोनलाय? 40 थाखा दा। बे माबासोनदां, मा होननानै बुङो बे माबायालै, आबर ना मा होनना बुङो? जोंनाथ' आबरथ' नङा, जोंनिया मा होननानै बुङो, हाग्रानिखौनो जानांगौलै। दा माथो जिबौ उद मोनबाय, जिबौ उदखौबो मारिगोन, जेबो खोथा गैया। मासे जिबौ गैया बेवहाय, मासेबो जिबौ गैया। हाग्रा सिं सिं हाबलाबायबाय जोङो। मोनबाय मोननाया फिसा, खिन्थु हायथा जा बे। ओमफ्राय बेनि थास', बे थास'नि माबाखौनो जाखानांगौ, बे माबा फिसा फिसाया। साननैसो उनाव बेदर मोनसिगोन आरो। बेनोथ'रा बेदरखौ जावनांगौ। नों जागोन जाया बेदरखौलाय? भिडिअ एडिट खालामनोसै एसे। थ' लोगोफोर, दिनै थास' बिबार खाफैदोंमोन एसे, ओमफ्राय मा प्रटिन मोनो, ओमफ्राय मोनसे जायगा खोन्थानि आं नोंसोरनो, एसे नायलांबानो जाबाय। ओइ जाबायलै थास' बिबारा, दाखाथ'सै। दय बांगाला दय मा मा होना, ओरैनो मा मा होनामोन दे बुंलाय एसे। नोंसोर गारि लानानै खाफैयो, ओमफ्राय? थाव खरसा गारनानै जों खाना लांना 10 थाखानि फानहैबा बायनानै जाया। बेसेबां इन्टारेस्ट, बेसेबां 100 थाखा थाव गारनानै जों खाफैदों, नङा खाना होमबा? जानायनि मजायानो आलादाखा। खाना जानाय मजाया आलादा, एसे टेस्टि आलादा। आं मोनसे जायगा खोन्थानिथ' नङा होमबा? थांनाय बोसोराव नैबेयाव मोनसे वाटारमेलन ना, वाटारमेलन होननानै बुङो इंराजियाव, वाटारमेलन ना मा मिलन, ओमफ्राय ओरैहाय नैबेयावहाय गायजोबोमोन। देग्लाय दैया बांद्राय गिदिर नङा, उसिफावदों उसिनाया थांनाय नैबे अखा हानायावहाय, ओमफ्राय बेफोरबायदि जायासै आरोखि। दा नैबे देग्लायनि बोसोर, थांनाय बोसोर आरो बिनि बोसोर सिगां बै बेयावसोमोन। ओमफ्राय ओइ मोनसे बुस्थु नुखुमाबाय आङो, खायोना खाया, जाय हक नैबेयावहाय वाटारमेलन गायजोबोमोन। दा दै दङ। खुन्थाइ राजा, नैबे खुन्थाइ राजा ना मा होनो बेखौ, खुन्थाइ नारा ना मा गोखा। ओइ खेमसि फिसा खेमसि दंमोनलै आंनाव, हास' हास' लांसै नामाथाय। नै ए थारमाने बेखौ जायानदांलै। जायोब्रा। नङा, बैसोर जायानदां। औ, बिसोरथ' जाया। बिराद मोजां बिबार बारनानै दङ नै। जिबौफोरबो नागिरदोंमोन आं, ब्लेक कब्राखौ, वाइट कब्राबो मोना। दाखालि मोना मोना फैबाय देरहासारजों आंजों माबानिफ्राय, क'क्राझारनिफ्राय, ओमफ्राय जिबौ मासे नैबे बेंथल गेटआव ग्रोब मोना, गोथां साला गिदिरथार मोनसे। आं बुंबाय लाखिदो लाखिदो लाखिदो, गारिया लाखिलाय लाखिलाय होनना बुंबाय, लाखियाबो मायाबो ब्लद साफागुरि मावबोबाय। ओमफ्राय आं सानदोंमोन न'आव रावबो गैखाया, हैहाबनोसैलाय आं दिनैहाय हारसिंनो बिदि आरोखि। ओमफ्राय मा सानदोंमोन, देरहासारखौबो जाहोनोसै बिदि सानदोंमोन। थ' बारा खोथा बुंला, दिनैनि ब्लगाखौ बावहायनो दोनथ'बाय, बाय बाय।